हेल' लोगोफोर, गिबियावनो मोनाबिलिनि बयनिसिमबो हामलायनाय जासिहरबाय। लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव मोनसे निउस लानानै फैदों। बे निउसआनो जाहैबाय, नोंथांमोना नायलांदो, बेयो ब्रेकिं निउस। बिथाङा सासे मैखोम सिगांनि आसामनि जोंनि चिफ मिनिस्टारमोन। बिथाङा 1934 मायथाइयाव जोनोम जादोंमोन, नाथाय फैयै फैयै दिनै 2020 मायथाइनि दिनैनि सानखालि मोनाबिलियाव बिथांनि जिउआ गोमालांबाय। बिथांनि मुङानो जाहैबाय तरुण गगৈ। बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टारमोन। बिथांनि गासै दासिम बैसोआ जाहैबाय 86 बोसोर, 86 इयार्स जाबायमोन बिथाङा। दा बिथाङा गावनि जिउखौ बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय। दा बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों, आं बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो साफ्रोमबो जोंनि बर' हारिखौबो बिथांनि सायाव आर'ज गाबनो थाखाय आं खावलायबाय। मानोना बिथांनि समावनो BTC एकर्डआबो जानानै फैदोंमोन आरो दायो बिथाङा बे बुहुमनिफ्राय गैलिया आरो बिथाङा आसामनि थाखाय गोबां खामानि मावलांबाय। बेसेबांबा बोसोर बियो चिफ मिनिस्टार जानानै आसामखौ दैदेनलांदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै अबथिरा जिउ गोमालांबाय। जों बिथांनि जिउ गोमानायाव जोबोरैनो जों दुखु फोरमायनाय आरो आंनि इउटुब चेनेलनि जानानै आरो आंनि गासै साबस्क्राइबार लोगोफोरनि जानानै आङो बिथांनि खाथियाव सोरगोआव आलो गोजोनै थानो मोन्थों, बिनि थाखाय आं इसोरनियाव आर'ज गाबनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय।